खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायफिनलायबाय लोगोफोर दाखालिथ' आङो जोंनि गामिनि मुंख्लं जेनेबा बिथांमोननि माबा होदोंमोन नालाय बेयावथ' जोंनि गाहाय दौरि बिथाङा गासैखौबो बुंलांबाय मारै थैनायमोन ओमफ्राय मुङा मा बेसेबां मायथाइयाव थैनाय ओमफ्राय दा आङो दिनै मात्र बिखौ दाखालि गोथै जेनेबा गोथै सान फालिनायाव आर'ज गाबनायखौ होजोबनो हायाखैमोन नालाय आङो बेनिखायनो दिनै दोंनै होबावनो सानबाय आरो लोगोफोर जोंनि गामिनि आर'जआ जेनेबा गोथै बावनायाव गोथै सान फालिनायाव जेनेबा गोथैनि माबा मा होनो दाहा गारनायाव बोरै आर'ज गाबो बेखौ नोंथांमोननो आं खोन्थानो सानदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय बेखिनिखौनो दिन्थिगोन आरो दिनै आं दोंसे होनाय दोंनै दाखालिबो होजोबनो हाया नालाय दोंसेना दोंनैल'सो होनो हादों इमानबो भिडिअ इखिनियावनो जि गोलाव जाखादों ओमफ्राय इमानबो गोलाव होनो हाया नालाय दिनै मोनसे होनो हायो ना मोननै होनो हायो नायनोसै लोगोफोर नायलांदो बिदिब्ला
बाय